खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 30 एप्रिल 2026 मायथाइ एबा 16 बैसाग दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानिनि सायाव बांसिन सांग्रां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि मावनाया बयखौबो गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि सिगाङाव मोनसे गोदान खाबु फैनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव लासै लासै जौगागोन। नखराव नोंथांनि बिफावआ गोनांथार जानानै थागोन। नोंथाङा गावनि थांखिफोरनि फारसे गोसो गुदुं जागोन। मोनसे गोदान मोनदांथिया नोंथांखौ माबा मोनसे फोरोंगोन। जोबनायाव गोजोननाय आरो फोथायनाया बांगोन। नोंथाङा नोंथांनि मावथांखिफोरखौ सिगांहोनो साहस थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिखौ दिदोमथिजों फोजोबगोन। खामानि थिलियाव लासै लासै दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बिथिङाव समानथि लाखिनाय जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा नोंथांनि गोजाम खामानिफोरखौ फोजोबनायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि गोसोआव मोनसे गोदान सानस्रि फैनो हागौ। धैर्य लाखिनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। जोबनायाव नोंथाङा गोजोनखौ मोनदांगोन। नोंथाङा नोंथांनि नाजानायफोरनिफ्राय मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें क्रिम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा गोदान बिथांखिफोरनि सायाव थागोन। नोंथांनि सोदोबफोरा खामानि थिलियाव गोनांथि मोनगोन। माखासे गोनां खौरांफोरा नोंथांनि खामानियाव बाहायजाथाव जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां थानाया गोनांथार। लोगोफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि सानस्रिया सोरजिलु जागोन। नोंथाङा मोनसे गोदान लामाजों आवगायलांनो हायो। साननि जोबनायाव गोजोननाया थागोन। नोंथांनि सावरायनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानियाव धैर्य लाखिनांगोन। खामानि थिलियाव माखासे जेंना सोमजिनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्राङै आगान ला। नखरनि हेफाजाब थाबाय थागोन। नोंथाङा सोरबा खाथिनि सुबुंनिफ्राय बोसोन लानो हायो। नोंथांनि गियानआ थासारिखौ साबसिन खालामगोन। जोबनायाव गोजोननायखौ मोनदांनो हागोन। नोंथाङा गावखौ सिगांनिख्रुइ गोख्रों मोनगोन। फिसा-फिसौ जाफुंसारनाया नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गाइखेर गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा आबुं फोथायथिजों आवगायगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सावगारिआ गोख्रों जागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नखराव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि थिरांथाफोरा थार लामा होगोन। नोंथाङा मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनो जुरिगोन। जोबनायाव नोंथाङा जाफुंसारनायखौ मोनदांगोन। नोंथांनि गोहोआ गुबुनफोरखौ थुलुंगा होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गेबेंथिजों फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ नुनो मोनगोन। माखासे आद्रा थालांनाय हाबाफोरा आबुं जानो हागौ। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन। नखराव गोजोन थागोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। नोंथांनि आब्रुथिया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि सानथांखिया जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि।
दिनै नोंथाङा समानथि लाखिनो खामानि मावगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथाङा माखासे गोजाम खामानिखौ फोजोबगोन। नोंथांनि गियानआ नोंथांखौ दावगानायाव मदद होगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि थिरांथाफोरा सैथो फोरमान जागोन। सोमोन्दोआव गोदै जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा साननानै आगान लानांगोन। खामानि थिलियाव सोलायनाया जाथावना दं। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि रोंमोनदांथिनि सायाव बिथा खालामनानै थार थिरांथा लागोन। लासै थासारिया मोजां जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान फारसे साननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मुगा गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा गावनि थांखिनि फारसे गोख्रैयै दावगागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव मोनसे गोदान दिथा मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ जौगागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथाङा गोदान खाबुफोरनि मुलाम्फा लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानियाव आबुङै मुखुब जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय बिथिङाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिंफोरा गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानो हागौ। नोंथांनि गोब्राब नाजानाया नोंथांखौ सिगांथिं दावगालांनायाव मदद होगोन। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिजों आवगायगोन। खामानि थिलियाव खाबु मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ नरमेल थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा गोदान बिथांखि लानो हायो। नोंथांनि सानस्रिया मोनसे आलादा सिनायथि सोरजिगोन। जोबनायाव गोजोननाय मोनगोन। गोदान थुलुंगा मोनगोन। गावजों गाव फोथायनाया गोख्रों थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नों गावनि खामानिखौ गोजोनै फोजोबगोन। खामानि थिलियाव लासै जाफुंसारनाया फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि साननायखौ रोखा लाखिगोन। खामानिफोरा थि समावनो जोबगोन। जोबनायाव गोजोन थागोन। गोसोआरि महरै गोरों मोनगोन। नोंथाङा मोजां गोहो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों आकाहि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।